যত মিডিয়া তাপর না जों दिनै 12 तागारजला एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि सिनि अर बाइक रैली मेगा बाइक रैली तामनि बागै हिन्दे जों ताबुक सिनि बसकांनि विधानसभानि चंबारि सिनि तिप्रासा थांजाखानानि दाय थांफ्लायमुंनि बिसिंतै ग्रेटर तिप्रालेनि जबाव जों दिनै अ बाइक रैली जोंनि दङ सिनि 12 तागारजला एसेम्बली व दिनैनो पुइला जे जिनि 2023 नि चंबारिनो तै पुइलानो अमनो रिगमारिनो तै अमनो पुइला फार्स्ट मोमेन्ट अबनि परेगनाय सिनि गोबांमा दूर तो दूर दाय नर जतन साइमानो जों आरो जे जों एक्सपेक्ट खालामनाय से आनएक्सपेक्टेड ताबु बर' फाइसा फाइजाक ताम निम्बा बर' ताबु जतन वांजो जे इंडियानि कन्स्टिट्यूशनल राइट्स नि बिसिंतै आर्टिकल 2 नि बिसिंतै जे ग्रेटर तिप्रालेनि चबाव जों जतन कायसा थानसा बाक्सा खाय बबाग्रानि बिसिंतै जों ताबु अ मोमेन्ट जों इमि दङ आइसे तामनि हिनबे जों ताबु दिनि जों सिनि हाव दंदो तैनो जों दुखुजनक बेलायनो गोपाल हामियानि बागै जों सिनि हाव दंदो जों ताबु मुभमेन्ट मा अंखरो जों कुनु समय लेंटा चेंटा खायबो जों मुभमेन्ट अंखमा नखा बियाबा जों दिनै बय बाक्सा सनो हिमानो दिनरो जे गोबांमा ताकु बुकुक सिनि फाइनेर खरकसा जतन निजिनि पकेटनि रां बाय दिनै थक दालयै ग्रेटर तिप्रालेनि बागै तिप्रासार थांजाक थां ओंसितों होनै जों दिनै अ मुभमेन्ट सिनि सुरु खायजागै दङ दाय दिनैनि सिमि जों अ मुभमेन्ट जोङै थांगा दाय बाथाया नर जतन सिनि मिडियानि बिसिंथि नुबु तंनाय दाय नुबु नुगनाय जों बिसकांग ताम सिनि गोबांमा सिनि जबा खायतं नर सुनो नायदि दाय सुनो लगिरिदि फायदि पालबाक्सा जों जतन कायसा हानसाने मारिनि बिसिंथै जों बुबाग्रानो लगिरलायनाय दाय 2023 जों बुबाग्रा जत जागानो तिरप्रा हासदेव सुरसिनि तागारजला एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि मिया जत विधानसभाबो मोस्ट अफ ऑल जों हायेस्ट तिप्रासार थानसानि बिसिंथै थानसानि फानफुनमान बिसिंथै जों गोबांखे अ तिरप्रा हासनि